जों जाति हिसाबै थांनानै थानांगौबा जोङो जाति हिसाबै थांनानै थानांगौ बयबो मिथियो जों हानाय नङा बिएससि बिटिसि बिटिआर जिखिनि कमना होदों थिगानो दङ किन्तु जों बिथिं पूर्णांग जाति हिसाबै थांनानै थानो हानाय कठिन बेखायनो जोंनो सेपारेट स्टेटआ नांगोन जिखुनु प्रकार बाय हुक और बाय क्रुक इन कामिं डेज जोङो बे 66 डिपार्टमेन्टखौ लानांगोन जुदि रायजो होआ मा गेदेर खोथा रायजो होआबा जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ 66 हो मावथ' जाति हिसाबै थांना थागोन ना जोङो नङा होमबा रायजो होआ जोंनो पूर्णांग रायजो होआ सेपारेट स्टेट होआ भारत सरकारा होआ आसाम सरकारा जोंनो हरा किन्तु जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ बारायना हो 66 हो होम डिपार्टमेन्टखौ हो फाइनेन्सखौ हो होमबालाय मा जाति हिसाबै थाङा जों थांनानै थागोन मुभमेन्टआ बड'लेण्ड मुभमेन्टआ जागोन आं बेखौ थिग बुंनो हानाय नङा किन्तु बबेबा मोनसे करनानिफ्राय आन्दलना फैगोन खारन जोंनिया डिसिसना जाहैबाय बड'फानि डिसिसना जाहैबाय जाति हिसाबै थांनाय जाति हिसाबै थांनांगौ जायोबा पूर्णांग रायजोआ जागोन बिसिदों नङा बिटिसिदों नङा बिटिआरजों नङा पूर्णांग रायजो हिसाबै जोङो जाति हिसाबै जों गसंथानो हानाय नङा बेनिखायनो बड'फाया फिल'सफि मोनसे होलांदों सेपारेट स्टेट लानानै बर'खौ जाति हिसाबै बिश्वनि दरबाराव मोनसे जाति हिसाबै गायसननांगौ आरो गेरेमसा जाति हिसाबै खोब मोजां बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला कमिटि आफादआ दिनै स्टुडेन्ट डे आसामावनो बेखौ 2023 मायथाइनिफ्राय फालिनाय जादों आरो दिनै 69 खोब सम्भब 69थि जाबाय बिथांनि जोनोम साना आरो बे हाबाफारियाव आंखौ बर'नि जि ग्रेट सोल अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि जि मुसुखा बिबार बावनो आंखौ जि लिंनानै लाबोबाय बिनि थाखाय आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो बिनि थाखाय आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों आरो बेवहाय जिखिनि हाबाफारि जालांबाय फुंनिफ्राय जागायनानै मुंख्लंफोरनि बिबार बावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरबिला बिरहोनाय आरो गाहायै बेवहाय जि मोनसे सेमिनार खुंबाय फरायसाफोरखौ लानानै बे जोंनि थाखाय मोनसे एनकारेजिं मोनसे प्रग्राम आरो बेखौ लानानै बड'फानि जि फिल'सफि बिथांनि जि सान्थौखौ फरायसाफोरनो आं दान्दिसे सावरायनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आरो खोब सम्भब बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि फिल'सफिखौ लानानै दानि आपराइजिं जेनेरेसननो मोनसे मेसेज होनो गोनां प्रयजन दङ खारन मोनफ्रोमबो सिटुवेसना थाबाय थाया दिनैनि सिटुवेसना गाबोन थाया गाबोननि सिटुवेसना समफोर थानाय नङा दा बेनिखायनो टाइम बाउन्ड बेफोर प्रग्रामफोरखौ खालामलाङोबा फरायसाफोरनि गेजेराव जे बर' माहारिखौ मोनसे बुहुमाव माहारि हिसाबै गायसननानै मोनसे जाति हिसाबै थांनानै थानायनि बड'फानि जे सिमांखौ मोगथाङाव जाफुंनांगौबा जों जेनेरेसननि सायावनो सोनारनांगोन आरो बे सान्थौनि सायाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा जेनेरेसननो बे गासै सिटुवेसनफोरखौ जाहाथे लेसन हिसाबै होलांनो हायो आरो दिनैनि सावरायनाय खोब मोजां जादों आरो बेयाव आं बाहागो लानो मोननानै गोबां गोजोननाय मोन्दों बड'फानि जिथु 66 बिफान बा 66 माने जिथु आयदानि बाथ्रा बे एक्चुअलि बे 66 आयदाया मा इन्डियान कनस्टिटिउसनाव रोखा होनाय दङ सेन्ट्रेल साबजेक्ट 97 डिपार्टमेन्ट ओमफ्राय सेन्ट्रेल लिस्ट ओमफ्राय स्टेट लिस्टआव इन्डियान कनस्टिटिउसन दंखायो बेयो रानखाना होदों ओमफ्राय स्टेटनि थाखाय 66 डिपार्टमेन्ट आरो मोनसेया जाबाय कनकारेन्ट लिस्ट 47 डिपार्टमेन्ट 47 डिपार्टमेन्टआ स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नांगौ समाव बेखौ आयेन हिसाबै बाहायनाय जायो किन्तु जोंनो नांगौआ जाहैबाय 66 आसामाव जेरै असमिया माहारिया भारत संबिधाननि जि डिपार्टमेन्ट सरकार सालायनायनि जि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्रा नांगौखौ मोनसे जातिखौ हमथानो थाखाय जिखिनि बेवहाय क्षमता नांगौ बे क्षमताखौ दिनै आसाम सरकारा दिनै असमिया जातिखौ हमथानो थाखाय 62 डिपार्टमेन्टखौ लानानै आसामखौ सामलायबाय थादों आरो बेयाव जोंनि असमिया जातिनि राव हारिमु थुनलाइ बिसोरनि रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिङा बेयाव सरजाबनानै दङ दा जोङो बड'फानि जे सान्थौ बायदि जोङो बर'खौ मोनसे बुहुमाव बर' जाति हिसाबै आसामनिफ्राय जोङो गुगानानै गुबुन जानानै बर' जाति हिसाबै जि गायसननाङो जुदि बर'आ जाति हिसाबै थांनानै थानांगौबा जोंनो बे 66 डिपार्टमेन्टखौ नाङा होमबा नांगौ दा बेनिखायनो बड'फानि जे फिल'सफियाव पूर्णांग मोनसे बड'लेण्ड रायजो सृष्टि खालामनाय आसामनिफ्राय गुबुन जानानै जाति हिसाबै थांनानै थानाय आरो बेखौ नांगौ जायोबा जोंनो बे 66 डिपार्टमेन्टखौ नांगोन जेरै आं बुंनाय बायदि नर्थ इस्टनि जिखिनि दङ अरुणाचलिसफोर 66 डिपार्टमेन्टखौ लानानै बिसोरो जाति हिसाबै थांनानै दङ त्रिपुरा बर'फ्रा दिनै 66 डिपार्टमेन्ट लानानै थांनानै दङ मेघालयनि खासिया गार' जयन्तिया बिसोरो 66 डिपार्टमेन्टखौ लानानै जाति हिसाबै थांनानै दङ जोंनि खाथियावनो दङ जों मणिपुराबो बेनो जेनेबा नागाफ्रा थांनानै दङ जोंनि खाथियावनो दङ वेस्ट बेंगल बिसोरबो बिदिनो थांनानै दङ जाति हिसाबै थांनानै दङ ग्रेटार भारतनि गेजेराव मोनसे जाति हिसाबै थांनानै दं जोंबो जुदि ग्रेटार भारतबर्षनि गेजेराव जुदि जाति हिसाबै थांनांगौ जायोबा बे 66 डिपार्टमेन्ट स्टेट लिस्टखौ जोंनो नांगोन आरो बेखौनो जिखुनु प्रकारै जों लानांगोन दा हमना ला
दुलाराय बर'फराय साहाबारा जिखिनि मावथांखि लादों आं मिजिंथियो फैबाय थानाय समाव जोङो खोब थाबनो बे 66 डिपार्टमेन्टखौ मोननानै जों पूर्णांग मोनसे रायजो हिसाबै जाहैनो हाथों आरो बर' जाति हिसाबै थांनानै थानो हागोन नङाब्ला जों जाति हिसाबै थांनानै थानांगौबा जोङो जाति हिसाबै थांनानै थानांगौ बयबो मिथियो जों हानाय नङा बिएससि बिटिसि बिटिआर जिखिनि कमना होदों थिगानो दङ किन्तु जों बिथिं पूर्णांग जाति हिसाबै थांनानै थानो हानाय कठिन बेखायनो जोंनो सेपारेट स्टेटआ नांगोन रायजोआ नांगोन आरो जोंनो बे 66 डिपार्टमेन्टखौ जोङो 66 डिपार्टमेन्टआ जेनेबा भारत सरकारनियाव जोंनो बर'फोरनो बड'लेण्ड होनो होननानै स्ट्रेटेजि गैया होननानै बिथांमोना बुंबाय थायो टाइम बर्ड बिटिसि सुक्ति समावबो बुंदोंमोन बिटिआर सुक्ति समावबो बुंदोंमोन बे बिथांनि गभर्नमेन्टनि मोनसे जोंखौ माने थगायनायनि मोनसे कौशलबो जानो हागौ स्ट्रेटेजिबो जानो हागौ जों बेयाव जेननो नाङा फैबाय थागोन पलिसिफ्रा स्ट्रेटेजिफ्रा फैबाय थागोन जों बेयाव जेननो नाङा गाब्र'नो नाङा आं बुंदों दिनैनि सिटुएसना गाबोन थाया गाबोननिया समफोर थानाय नङा बे सिटुएसनफोरजों जों चेलेन्ज खालामनानै थांनांगोन दिनैनि सिटुएसनजों जों चेलेन्ज खालामनांगोन गाबोननि सिटुएसनजोंबो जों चेलेन्ज खालामनांगोन मोनसे समाव ओरैबायदि जाहैगोन जे बर'फोरनो रायजो होआबा गवा बे मोनसे कम्पालसनाव गोलैहैगोन आरो बेनिखायनो जोंनि फाइटखौ जोंनि स्ट्रागोलखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगोन खालामनानै जों भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै जिखुनु प्रकारै जों जाति हिसाबै थांनानै थानायनि जिहेतु जोंनियाव फाउन्डेसन जाबाय बड'फा जेखौ जोंनो होलांबाय दिनैनि तारिखाव बे जे ग्रेट चल अफ बड'फानि जि बिथांनि जि फिल'सफिखौ गोसोखांनानै बुंफिनदों जे बिथांनि फिल'सफिखौ गारनाङा जों गारनायनिबो बाथ्रा गैया जों मावलांबाय थागोन आं दिनै बे दुलाराय बर' फरायसालियाव बिबान गैया मा जानो आं दुलाराय बर' फरायसाफोरनि भेंगार्ड हिसाबै खामानि मावलांनो हायोना हाया होमबा दा बेनिखायनो बुंदों जिखुनु प्रकारै बाय हुक अर बाय क्रुक इन कामिं डेज जोङो बे 66 डिपार्टमेन्टखौ लानांगोन जुदि रायजो होआ मा गेदेर खोथा रायजो होआबा जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ 66 माबाथ' जाति हिसाबै थांना थागोन ना जोङो नङा होमबा रायजो होआ जोंनो पूर्णांग रायजो होआ सेपारेट स्टेट होआ भारत सरकारा होआ आसाम सरकारा जोंनो हरा किन्तु जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ बारायना हो 66 हो होम डिपार्टमेन्टखौ हो फाइनेन्सखौ हो होमबालाय मा जाति हिसाबै थाङा जों थांनानै थागोन दाहा पूर्ण मोनसे बिसास दङ कनफिडेन्ट दङ आं बे मुभमेन्टनिफ्राय सिन्स दा इनसेप्सन अफ दिस बड'लेण्ड मुभमेन्ट आं कन्टिनिउ दिनैसिमबो दंबाय थायो आरो थाबाय थागोन आरो जेलासिम जाफुङा बेखौ खामानि मावलांबाय थागोन मोनसे बाथ्रायै बुंनो थाङोब्ला प्रेक्टिकेलि बे बबे लेभेलजों फैगोन आं बेखौ बुंनो हाया किन्तु मुभमेन्टनि जि वेबा मुभमेन्टआ बड'लेण्ड मुभमेन्टआ जागोन आं बेखौ थिग बुंनो हानाय नङा किन्तु बबेबा मोनसे कर्नारनिफ्राय आन्दलना फैगोन खारन जोंनिया डिसिसना जाहैबाय बड'फानि डिसिसना जाहैबाय जाति हिसाबै थांनाय जाति हिसाबै थांनांगौ जायोबा पूर्णांग रायजोआ जागोन बिसिजों नङा बिटिसिजों नङा बिटिआरजों नङा पूर्णांग रायजो हिसाबै जोङो बे जाति हिसाबै जों गसंथानो हानाय नङा बेनिखायनो बड'फाया फिल'सफि मोनसे होलांदों सेपारेट स्टेट लानानै बर'खौ जाति हिसाबै बिश्वनि दरबाराव मोनसे जाति हिसाबै गायसननांगौ आरो गेरेमसा जाति हिसाबै गायसननांगौ दा बे मिटिंखौ जोङो खुनु सानसे नङा सानसे जोङो मोनहैगोन आंहा मोनसे बिसास दङ इसोरनि प्रति आंहा बिसास दङ जोंखौ इसोरा इनजास्टिस खालामनाय नङा जों सैथोखौ लाखियो रावखौबो गिनो नाङा किन्तु इसोरनि कुपखौ जों गियो नङा होमबा इसोरनि कुपखौ जों गियो इसोरनि पानिशमेन्टखौ गियो आं बेयाव फुरा बिसास दङ जे इसोरा सानसेब्लाबो जोंनो बड'लेण्ड सृष्टि खालामनायनि लामाखौ जोंनो बेखेवनानै होगोन जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।